vlog guys. वो क्या है? Guys, जों बेरायगासिनो दङ दायो जों भुटान थांगोन भुटाननि उनाव ओरै थांगोन दारागाव खामार दैसा लोखि बाजार जों दा भुटान दारागाव गासैयाव बेरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जों दायो बसआनो थांगासिनो नै ओमफ्राय दैजिमा मोनबा जायगा बेरायगोन जों दिनै नोंथांमोना नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थाबानो बेयो आंनि बस देनजारागा दंखायो दिनै आग्लासो नायदो नै रागा बोरैबानो दाबोनाय गारिफोरा लोगोफोर लामा सर्टकाट थांनो नागिरनानैनो मालाय न'आव थाफैबाय हा बयलार फंबाय खोमा मालाय न'आव थाबाय फाग्ला नै गारि बाइकआ खारला फोथारबारि फैनायनि मजायानो आलादा थौ र' आं ओइखिनियाव गाखोगोन दे एसे भिडिअ लानिफ्राय आङो नोंखौ फोथारबारि फैनायनि मजाया माबायदि ला मोनहैगोनबा जोङो टाइमबो गैला माखारे थांनांसिगोन आरो लोगोफोरनि भिउफोरखौथ' बुंनो नाङा गामियारि मोनखायो ओइ दैखौ बारनो मोनहैगोनथ' मानो मोनहैया जानो नै बाइकआ एकदमबारे बेफोरजोंसो बेरायखानांगौ आरो ना थावबो खम जायो आजादि बेरायबाय था माला मोनहैबावनांगौ जाखो मोनासिगोनानो थ' बस दं जोंना बसआ देनजारखा बाइक सालायनायाव खुनु खोथा गैया हाबला सालायनो रोंथारगौ जा एक्सिडेन्टखा नै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नाहर खादोबो पाहारखौ माबायदि वाव व्हाट द भिउ सा केनेकुवा गाइस ক'ত যাব আজি দুজনে ভুটান ৰংপুৰত যাম কি আছে কি নাই চাই থাকোঁ মই ভুটানৰ টিকিলা দেখাই দিম बरिया प्रिथि सुन्दुरि सिख्लाफोर दङ जे भुटानाव नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आच्छा जों दायो थांगासिनो नै नाहरनो हागोन पाहारखौ ओमफ्राय जोंनि ड्राइभारा देनजारखा दा बिथाङा एक्सपिरियेन्स मोनखानाय न'खराव सालायनानै बहाखानाय दा बिथाङा टेनसन गैया हाब्रुबारिबाबो खारो आच्छा गाज्रिना लोगोफोर लामाया नै दा मिथिखागौ दैज्लां बोथोरनि लामा नै दुब्लि फोथारनि लामा ना माबायदि जायो नै इयान गोथौ हाखर ओरैबायदि नै जामानो जालायबाय हाथाय गैला बुस्थुआ बारा है नार लेकिन 1 सेकंड हाब्रुबारिबाबो खारो ओंखारा नार ओरैबायदि लेथ्रा लामाया बा लागाय हो बोरै जाखो अ बेखायनो जों फैसा फैदों भुटान दैसा बारनानै दं औ लोगोफोर पुलिसखौ एरायना फैदोंमोन जोङो माने एसे प्रब्लेम जाना दङ लाइसेन्स दं ओमफ्राय एसे प्रब्लेम दं आरो ना जों खोन्थाथ'ला मा प्रब्लेम जिखुनु जों पुलिसखौ एरायना फैबाय नङाबा सर्टकाट मोनहैबायमोन जों दालागे बेबाय फोथारखै फैबाय जिबायदि खस्थ' मोननांगौ मोनबाय दाबा एखाय बायला बुइलाबाबो 50नि सायाव सलायखायो मा फाग्ला मानसि गामियारि बारहावा माबायदि मिथिखागौ नोंथांमोना बेफोर लामायाबो दा मोजां जानो थिगौ आरो ना माथो बुंबावनो माइ गायनाय मोसौ लांनाय हाथाय बाजार जानाय भिउखौथ' मा बुंनो नाङा आलादाखा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं A few moments later सल'गोफोर जों नैयाव माबा खालामनांबाय आरो ना एन्ट्रि खालामनांबाय ओमफ्राय जोंनि नाम्बार जाबाय 184 गाइस थ' जों दायो बावफिनबा नै भिडिअ'आवनो नायफिनसै भिडिअ'आवनो फुटेजआ थासिगोन नै ओमफ्राय बाइकयाव लाखिना दोन्दोंमोन ओमफ्राय नैयाव फिल्ड दङ मोनसे ओमफ्राय बेयावनो दङ
पुलिस माबा एन्ट्रि खालामग्रा एसबि केम्प ओमफ्राय जों दा ओरै आगान सुरलांसै नायलांबाय थालायदो नोंथांमोना एन्ट्रि खालामखांबाय टेनसन गैला लेट्स गो 184 नाम्बारा गाइस फोरमायबावनो नोंनि सिगाङाव अनजिमा गैयै आंनि नोंखौ मजायानो आलादा नै गाइस जों खाथि खाथि मोनफैथारबाय आरो ना लोगोफोर नाम्बाराव नुखाबाय जानो हागौ नै नाय पार्कआव खाथि खाथि नुथारबाय नै स' लोगोफोर जों दायो खाथियाव मोनफैथारबाय आरो ना ओमफ्राय जोंहा बिथाङा बसआ माबा बानायनानै दोनो मोननैसो रिल्स बानायनानै दोनो ओमफ्राय आं माबायाव भिडिअ नागिरदों इउटुबाव सल'खौ मा होननानै होननायखौ बानायगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय जोंहा बिथाङा बानायगोन ओमफ्राय जों दायो ससे थानानै सानफिनगासिनो बैयाव बिनिखौ आं केमेरा हमना होथ'नोसै रिल्स बानायनायखौ ओमफ्राय नै जोंनि सुपार बाइकआ बेनोमोन बेजोंनो फैदों जोङो लोगोफोर नायना ला भिउफोरखौ मानसिफोर थांगासिनो दङ थांलाय फैलाय बिराद मोजां आरो ना नै वाव व्हाट अ भिउ गाइस फाइनली पहुंच गया फाइनली हम लोगों ने पहुंच गया भूटान में तो तुमसे ना हो पाएगा बारा रे ससे लुबैबाय गाइस भिउखौ देखो गाइस कैसा है व्यू अच्छा है बहुत अच्छा कह नहीं सकता बहुत अच्छा व्यू है गाइस see this view guys what the beautiful what the समायना what the pretty what the cute what the what huh boss what the what what means what what the pretty what the cute जोंना गारियाव उखुन्दै गुनो हमबाय नायजोबो रायजोफोर जोंना दा गारि उखुन्दै गला जोब्बाय गुफुरफोरनो एकदम गोरबोनि थाखाय गदों माने मा होननानै फोरमायबावनो हानि भिउखौ गाइसफोर मैं नहीं मानता इंडो भूटान बॉर्डर साइलो गाइस वो क्या है Oh my god सीधा भूटान गेट पहुंच गया भूटान में जों दायो मोनफैबाय नै गेटआव ओमफ्राय उफाय गैया न'आव थांफिनसै माथो खालामबावनो बेयावलाय थ' गेटखौ नायदो एसे थांफिनसै आरो ना ओमफ्राय ससेयाव थांनानै एसे भिडिअफोर खालामहैबावनोसै दा बसआ भिडिअ खालामबावनो एसे नै भिउफोरखौ नायनानै ला सिङावथ' गेट पास खालामाबा हाबनो मोना ना जानला मोनला जों दायो थांफिनसै आरो ना लोगोफोर थ' जों दायो थांफिनसै गैला हा हा साबि गैया थाब गैला अ सल थांसै माने थाव बासायनांगोन ना लोगोफोर गाहायखाना बुस्थुआ गारि सारि स्टारा सलायरा बारा थांबाय थाबाय बुस्थुआ ओरै फिसा ओरै दावखोलांनाय गोजौना ओमफ्राय दायो गाहाय जालांबाय थागोन आरो माबायदि मोनदों थान्दा जों सिङावबो हाबनो मोनखायो होनना मिथिखागौ साखा खब्रैबा मोजां जायो आरो ना लोगोफोर कार लाबबा मोजां जायो सिङाव हाबनो बाइक Oh my god guys गोसोफोरखौ ओरैबायदि मोजां मोनदों ना बा Oh my god guys थाबावबाय गाइस मा बुंनो आरो मालाबा फैगोन लोगोफोर जोङो जुलाइआव फैनाय टारगेट लानोसै कारजों सिङाव हाबनानै नोंथांमोना खोन्थालांगोन माबायदि मा दङ गासिबो खोन्थागोन नोंथांमोना टेनसन लानाङा आं फैफिनगासिनो दं जोंहा दिनै बसखौ लानानै फैदों बिथांखौ आंखौ नायनो लुबैदों होननायखाय बिथाङा लानानै फैथारबाय आंखौ नायनानै गोजोनबाय गोसोआ